हारसिं अट'मेटिक डिलिट जाबायना माबाफोर खालामना लानाय मोनोमोन नामा नों? बिदिनो गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामनो होनब्ला गोबां दा जास्ट Hey guys, खुलुमबाय बयखौबो गिबियावनो आंनि अननायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय गाइस दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय मा दिनैनि भिडिअआ स' गाइस आंहा बे भिडिअखौ आर्जेन्ट बनायनाय जादों जोबोद दुखु नांथावना आंबो जोबोर दुखु मोनदों स' जोंनि बर'नि इउटुबार बिथां एक्सट्रा इउटुबार स' बयबो सिनायखायो बिथाङा कार्बि आंलंनि बिथाङा मा इउटुबाव मा भिडिअ होयो नोंथांमोना बयबो मिन्थिखायो अब्लाबो आङो फंनैसो बुंनानै होनो स' गाइस बिथाङा इउटुबाव बिदि जोंनि बर'नि इउटुबार माखासे इउटुबारफोरनि भिडिअ निउस बायदि बनायनानै बिथाङा गावनि इउटुब चेनेलाव हगारोमोन बिथांनि इउटुबनि साबस्क्राइबारा गासै 1 लाख प्लास बिथिं आप दङमोन बाट दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाबाय जे स' नोंथांमोना गिबियाव बिथां इउटुबार एक्सट्रा इउटुबारा मा बुंदों नोंथांमोना गिबियाव बेखौ खोनासंनानै लाग्रोदो दे गुगोल माने चेनेला डिलिट जाबाय दे ओमफ्राय रिकभार खालामनो होनब्ला गोबां दा जास्ट दसेल' जादों बे डिलिट जानाया आरोना स' लोगोफोर आं दायो एक्सट्रा इउटुबारखौ कल खालामनो बिथाङा मा बुङो स' नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंबानो जाबाय आं दायो बिथांखौ कल खालामनो मा बुङोसै नङा होमबा बिथांखौ आङो फार्स्टआव कल खालामनानै लाग्रोदोनि हेल' हेलौ आं बिदुर बुंदोंमोन खबरा नोंनाथ' जोबोर हामा माथो ना दा बयसो मोनदों आङो भिडिअखौ लोगोफोर होनायखाय ओमफ्राय बोरै जाखो बियो गोलावथार खोथा दंलै ब्र एसे फोरमायबा हामगौमोन नामा आंनो बेनि थाखायनो भिडिअ मोनसे बानायगासिनो दं एसे सर्टै फोरमायबा हामगौमोन नामा दा खोथानो माने बिदिनो दा सर्टै माने खोथा जानाय नङा खोथायानो माने हामा नांदों आरो ना भिडिअखौ नुनानै माने एसेबां साबसक्राइबार बुरजा दङमोन बाट बेबायदि जाब्रबनाया जेनेबा दुखु नांथावना आरो ओरैनो हारसिं अट'मेटिक डिलिट जाबायना माबाफोर खालामना लानाय मोनोमोन नामा नों बिदिनो हारसिंनो मेल फैदों मोनसे रिजनबो दङमोन दस्रा बेनि थाखायबो जाबाय आं बेनिनो भिडिअ एडिट खालामगासिनो दं आपलड खालामफिनसै आङो दे जागोन ओमफ्राय रिकभारनि जेबो माबाथ' फैयाखै दा माथो ना रिकभारनि अपसन दंमोन खिन्थु रिकभार जायासै दे र' ब्र दे आं एडिट खालामनि फार्स्ट दे जागोन दे नोंथांमोना बयबो कल रेकर्डखौ खोनाखाबाय आं नोंथांमोननो कल खालामनानै दिन्थिबाय एक्सट्रा इउटुबारा थाबैनो इउटुबाव भिडिअ हगारगोन बिनि बागैनो इनफरमेसनखौ होगोन माबायदि डिलिट जाखो अब्लाबो नोंथांमोना आंनि कल रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोना बुजिदों नङा होमबा आङो बिथांमोना गासैखौबो फोरमायाखैबाबो सर्टैबाबो फोरमायदों बिथाङा माने बिथांनि जिमेइलावहाय इमेल फैदोंमोन मोनसे बेखौ थुनानै बिथांनि चेनेला माने डिलिट जालांबाय आरोना रिकभारनि अपसन फैदोंमोनबाबो बिथाङा दायो माने रिकभार जाला होननानै बुंदों स' जोबोद दुखुनांथावना बाथ्रा बिथां जोंनि बर'निनो इउटुबार बिथां एक्सट्रा इउटुबारनि चेनेला डिलिट जालांबाय स' भिडिअआ बेनो नोंथांमोननो बेखिनि सर्ट इनफरमेसनखौ फोरमायहरनो थाखाय आं दिनैनि बे भिडिअखौ बनायनाय जादों स' नोंथांमोना शेयार खालामनानै होबानो जाबाय स' भिडिअखौबो आङो बेखिनियावनो फोजोबनोसै थाबैनो एक्सट्रा इउटुबारा भिडिअ हगारगोन इउटुबाव नोंथांमोना गासै इनफरमेसनखौ बिथांनिफ्राय मोनथिनो मोनगोन